बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसामाव कर'नानि थामथि दोहौखौ नोजोर बोनानै सरकारा 30 जानुवारिसिम हरनि 10 रिंगानिफ्राय नाइट कार्फिउ फोसावनाय जादोंमोन। नाथाय फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय हरनि 10 रिंगानि सोलाय हरनि 11 रिंगानिफ्राय नाइट कार्फिउ फोसावनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। सरकारा कभिड-19 रेस्ट्रिक्शननि थाखाय सरासनस्रा सुबुंनि थांना थानायनि राहा आरो फालांगिफोराव गोहोम खोलैनो लुबैया, जायनि थाखाय नाइट कार्फिउखौ एसे गोरै खालामनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो। दिनै एबसुनि बारग' बोसोनगिरि मानगोनां मनेश्वर दैमारिनि गोथार जुलिया बर'नि गोदै धोरोम बाथौनि नेम बादियै गाजा गोमजायै जानानै थांबाय। मनेश्वर दैमारि आरो सम्पा बर'नि गोथार जुलियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिसिएलएनि बुंथिगिरि कातिराम बर', एमएलए लरेन्स इस्लारि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', मन्थ्रि इउजि ब्रह्म, बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांमोना नुजाथिफैनानै बोर सारस्रिफैयो। गोथार जुलियाव नुजाथिफैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफ बिजेपिनि गोरोबथानि सायाव बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि बिपिएफ आरो बिजेपिनि गोरोबथाया राजखान्थियारि गोरोबनाय नङा, बिधान सभानि एसेम्ब्लियाव गोरोबनायसो होनना रोखा बुंथियो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मनेश्वर दैमारिनि गोथार जुलियाव नुजाथिफैनानै बोर सारस्रिनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायो। आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी बिथाङा तामुलपुरखौ गोदानै जिल्ला दानो थाखाय गनायथि होबाय। बुंथिनो गोनांदि तामुलपुरा बिटिआरनि 5थि जिल्ला जागोन। मख'नो गोनांदि गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव 22 जानुवारि खालि मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा सुबुंखान्थि साननि फिरफिलाखौ बिरहोगोन। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव 73थि सुबुंखान्थि सानखौ खुंनो थाखाय गोबां थियारि जादों। धुबरी जिल्ला बेंगिरिया पाब्लिक जायगाफोराव मुजुदै गारनायखौ बेन खालामदों। धुबरी जिल्ला बेंगिरिया कभिड-19नि गोसारनायनिफ्राय बारग'नो थाखाय बे थिरांथाखौ लायो। खुगायाव मास्क गानै आरो पाब्लिक जायगाफोराव मुजुदै गारनायखौ बेन खालामनायखौ सिफायनानै मुजुदै गारब्ला 1000 जुरिमाना महरै होनांगोन। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय सावथुन दिहुनगिरि फावखुंग्रि रिया ब्रह्म बिथाङाबो दिनै एबसुनि बारग' बोसोनगिरि मनेश्वर दैमारि आरो सम्पा बर'नि गोथार जुलियाव दसे सम नुजाथिहोयो। बिपिएफ आरो बिजेपिनि गोरोबथानि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। दिनै मनेश्वर दैमारिनि गोथार जुलियाव नुजाथिहैनानै बिटिआरनि गाहाय बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गोलाव समनिफ्रायनो रायलायबोनाय जादों आसामनि एसेम्ब्लियाव बिपिएफनि 3 एमएलएफोरखौ फ्ल'र क'अर्डिनेशनाव लानायनि बाथ्राखौ बिजेपि आरो इउपिपिएल मोजाङै सावरायलायनायनि उनावसो बिथांमोनखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव बिथांमोना बोरैहाय खामानि मावो बेनि सायाव सोनारगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।